खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बडो न्यूज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बडो न्यूज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन 26 आगस्ट अदेबानि फैगौ मंगलबाराव रेस्ट्रिक्टेड हलिडे फोसावदों बिटिसिआव गरखा कमिउनिटिनि टेस्ट फेस्टिवल बा फोरबोनि थाखायनो 26 आगस्टखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे हिसाबै फोसावदों बिटिसि ओनसोलाव तामुलपुरनि उनाव गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुरावबो बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गोदानै बिटिआरनि सिमा बारायनायनि उनाव बेफोर ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंहैदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गहपुरनि बरपुखुरि गेलेग्रा फोथार बिश्वनाथ जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय सोरां बड' एमइ एन्ड हाइ स्कुल प्लेग्राउन्ड अदेबानि गेलेग्रा फोथाराव बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा प्रमद बर'जों लोगोसे डक्टर नीलद सोरगियारि आरो माखासे बिजाथिफोरखौबो नुनो मोननाय जादों जेराव प्रमद बर' बिथाङा बुंहैदों दि गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय गहपुरनि बर' रायजो राजाफ्रा नेनो गोनां जादों गहपुराव जोंहा गोबां मुंख्लं दङ आरो गोबां जारिमिन दं नाथाय इउपिपिएलनि मडेल राजखान्थिया गासै हारि माहारि आरो धोरोमखौ जयैनो लांनायनि थांखि दङ 26 हारि माहारि आरो 35 लाख रायजो राजाया जयैनो थायो बेनिखायनो गासैखौबो जयै लानानै जयैनो आवगायलांगोन होननानै बुंथिबाय प्रमद बर' बिथाङा बिटिआरआव हाबनायनि उनाव जौगानायनि खामानि मावनायनि बिबाना बिटिआर सोरखारनियाव फैबाय आरो बेयो जारिमिन जानो थांगासिनो दङ दे सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुरनि बर' रायजो राजाफ्रा गिबि खेबनि थाखाय गावनि मानसिनो भट होनो थांगासिनो दङ सिगांनि समाव फिसा खामानिनि थाखायबाबो गुबुननोसो भट होनो गोनां जायोमोन होननानैबो बुंथिबावो फोरमायथिनो गोनांदि बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुराव दावबायहैनानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा माखासे बिथांखिफोरबो बेखेवनानै होदों बेनि मादाव गंथाम फरायसालि फोसाबनो थाखाय बेखेवदों 2 कौटि आरो 1 कौटि रांनि गंनै फरायसालियाव बिथांखि बेखेवदों आरो राजघराव 1 कौटि 50 लाख रांजों बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो थाखायबो टेन्डार जाबाय होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङा बिश्वनाथ सनितपुर आरो गहपुर बे मोनथामाव गासै 4 कौटि रांनि बिथांखिखौ फोसावदों आरो बिटिसि बिसायख'थिनि उनाव 6 कौटिखौ फोसावगोन होननानै फोरमायथियो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा डुरान्ड कापआव फिन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ देरहानो हाबाय डुरान्ड कापनि फाइनाल गेलेनायाव देरहासार जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ डुरान्ड कापनि फाइनाल गेलेनाया विवेकानन्द युवा भारती क्रीडागोनाव मैयानि सानाव जादोंमोन नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो डायमन्ड हार्बर एफसिनि गेजेराव जोलुर गेलेनाया जादोंमोन जेराव जोलुर गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ 6 गल सोनो हादों आरो डायमन्ड हार्बर एफसिआ 1 गल सोनो हादों आरो मैयानि डुरान्ड काप फाइनाल गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ डुरान्ड कापनि टाइटेलखौ देरहासार जानो हाबाय बिटिसि बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ 8 बिजाथिफोरनि मुं फोसावनानै होनायनि उनाव फारसेथिं रंजानाय आरो बेराफारसेथिं इउपिपिएल दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि दोहौ सासेनिफ्राय सासे दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलो एंगारदों क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि बुद्धदेब मुसाहारि बिथाङा दोलो एंगारबाय बिथांनि अनगायैबो 26 नं दरंगा जुलि बियाबनि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि राफेल दैमारियाबो इउपिपिएल दोलो एंगारबाय आरो सिडब्लिउसिनि सोद्रोमा आनवार हुसेनजों लोगोसे माखासे इउपिपिएलनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा दोलोखौ एंगारदों गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोखौ दैदेनबोनाय क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि बुद्धदेब मुसाहारिया दोलो एंगारनायनि सायाव मा बुंदों बेखौ मिथिहोनो आखायाव लाबाय बिथाङा बुंथियो दि प्रमद बर'नि मंगल ग्रहनि एजेन्डाखौ साबजायाखै आरो क'क्राझार जिल्लानि सुबुंफोरा मंगल ग्रहनि साननाय हनायजों खारफानो हानाय जायाखै लोगोसे फोरमायथिबाव दि 10 नं देबरगाव बियाबजों लोगोसे क'क्राझार जिल्लायाव इउपिपिएलआ जि नीति लादों बेखौ मोजां मोनाखै इउपिपिएल दोलोआ सुबुं खुंथाय होनानै जेसेबांखि बुङाथों मानो बे सुबुं खुंथाय नङा आरो बेयाव जेबो सिस्टेमबो गैया होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे गोलाव समनिफ्रायनो इउपिपिएल दोलोनि थाखाय खामानि मावबोनायखौ लानानैबो बिथाङा फोरमायथियो दि पिसिडिआर आरो इउपिपिएल दोलोनि खावलायनायाव हाग्रामा महिलारिजोंबो जुजिबोदोंमोन होननानै फोरमायथियो ओजोंहाय बावखुंग्रि बियाबावबो इउपिपिएलनि गुगानाय बिआर फेरेंगा बिथांनो बिजाथि फोसावनायनि उनावनो बा बिथांखौ बिजाथि सायख'नायनि उनावनो बावखुंग्रि बिटिसि बियाबाव इउपिपिएलनि गुगानाय जायनाखि बिआर फेरेंगा बिथाङा 14 नं चिरां दुवारनिसो नाथाय बावखुंग्रिनिफ्राय गेलेगोन
बेखौ बोजबनो हायाखै बा गनायनो हायाखै UPPLनिनो माखासे मावथि बिथांमोनहा। फेरेंगाखौ नांगौ जायोब्ला नागिरनानै मोननाय नङा, गारि भारा गारनानै थांनो गोनां जागोन आरो गोबां जेंना जागोन होननानै फोरमायथियो, जायनि थाखाय दोलो एंगारदों होननानै फोरमायथियो बावखुंग्रिनि UPPLनि माखासे मावथिफोरा। ओजोंहाय 14 नं चिरांदुवार BTC बियाबावबो UPPL दोलोनि गेजेराव गोरोबलायनाय गैयैखौ नुनो मोननाय जादों। डक्टर सांग्रां ब्रह्मखौ बिजाथि महरै हास्थायदों दोलोनि माखासे मावथिफोरा आरो गुबुन फारसेथिं खाम्फा बरगयारियाबो गोख्रोङै दाबि खालामदों टिकेटनि थाखाय। उननि समाव UPPL राजखान्थि दोलोआव आरोबाव मा जाबावगोन बेखौ समाजा फोरमायगोन। UPPLनिफ्राय बिजाथि फोसावनायनि उनावनो UPPLनिफ्राय साफानि उनाव साफा बिबान एंगारनायखौ लानानै BPF दोलोनि बिबुंथि। UPPLआ दा जोबस्रांनायनि लामायाव दैदेनगिरिफोरखौ बुजायनानै लाखिनो हायासै होननानै बुंथिबाय BPF दोलोनिफ्राय। लोगोसे बुंथिबावदि फैला बरगयारियाबो कक्लाबारि बियाबनिफ्राय बिजाथि मोननो हास्थायदोंमोन आरो बेबायदि गोबां दैदेनगिरिफोरानो UPPL दोलोखौ एंगारबाय होननानै बुंथियो BPF दोलोनिफ्राय। मख'नो गोनांदि BPF दोलोआ आशीर्बाद जात्रा लानायनि उनाव दा जायगा जायगा सुबुं गौमा हाबाफारि लादों, जेराव UPPLखौ थांखिनानै फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोननाय जादों। UPPL दोलोनिफ्राय गिबि खोलोबनि सा 8 बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारबाय आरो नैथि फारिलाइ फोसावबावोब्ला गोबां दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोखौ एंगारबावगोन। MLA EMफोरानो BPFजों सावरायगासिनो दं होननानैबो फोरमायथिबाय BPF दोलोनिफ्राय। ओजोंहाय काजलगाव बियाबाव BPFनि गोजाम दैदेनगिरि आरो BPFनिनो MCLAनि गेजेराव जुजिनाया जागोन। अदेबानि चन्दन ब्रह्म, जाय BPFनिफ्राय UPPLआव थांदों, बिथांजों जुजिगोन BPFनि MCLA पानिराम ब्रह्मआ। काजलगाव बियाबाव BPFआनो देरहागोन होननानै दाबि खालामबाय BPFनिफ्राय। 2020 मायथाइनि BTC बिसायख'थियाव बिथार गोरोबथानि गोबां दोहौ दंमोन आरो बिथांमोनहा गोबां खामानि मावनो थाखाय रादाय होदोंमोन। अब्लाबो रोनगोरा नार्जारिखौ फेजेननानै 3600 बांसिन भटआव पानिराम ब्रह्मआ देरहानो हादोंमोन। BPFआव बे भटआ दंखायो आरो दा बांबावबायसो होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो 15 बोसोर चन्दन ब्रह्मआ मन्थ्रि थानाय समाव गोबां रायजो राजाफ्रानो गाज्रि मोनदों। दा बुजिनानै बिथांमोनहाबो BPFजों फैफिनबाय होननानै बुंथियो आरो चन्दन ब्रह्मआ मावनाय गोरोन्थिनि थाखाय BPFआ भुगिनो गोनां जादों होननानैबो अजद होयो। 15 बोसोर चन्दन ब्रह्मआ मन्थ्रि थानाय समाव गोबां खामानि मावनो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय रादाय होनायखौ लाखिनो हायैनि थाखाय गोबां दैदेनगिरिफ्रानो BPF दोलोखौ गाज्रि मोनदोंमोन आरो दोलो एंगारदोंमोन। दा बिथांमोनहा बुजिबाय आरो BPF दोलो फारसे फैफिनबाय होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो सिडली बियाबाव बिथाङा खेबथाम देरहानानै मन्थ्रि जाबोदोंमोन, नाथाय थांनाय 2021 मायथाइनि MLA बिसायख'थियाव गोबां भटजों बिथाङा जेननो गोनां जादों। गावनि रादाय होनायखौ लाखियैनि थाखायनो बिथाङा जेननो गोनां जादों होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय। हाथाय बाजाराव मैगं थाइगं फाननाय बायदि बांदों सेकेन्ड हेन्ड गारि मटर फाननाय। श'रुमफोराव खम बेसेनावनो मोननो हायो सेकेन्ड हेन्ड गारि। नाथाय खम बेसेनाव सेकेन्ड हेन्ड गारि मोनदों होननानै नोंथाङा दाबाज्ल'। सेकेन्ड हेन्ड गारि फाननायाव गोबां बेले बेजे दङ। बबेबा गारिखौ बायफ्राङोबा जोबथेसालिनि आलासि जाहैनोबो हागौ नोंथाङा। थिग बेबायदिनो मंगलदै आरो बाक्सायाव हमनो हादों गोबां सेकेन्ड हेन्ड गारि, जायफोर गारिफोरखौ माखासे दुथां सुबुंफोरा कम्पानियाव सोगोन होननानै बा भारा लांनो होननानै बिगोमानिफ्राय फोलानानै लाङो। बेनि उनाव गारिनि फोरमान बिलाइफोरखौ सोलायनानै बेखौनो श'रुम आरो गुबुन गुबुन सेकेन्ड हेन्ड गारि फानग्रानि गेजेरजों खम बेसेनाव गारिखौ फानहैयो। बेबायदि खालामनायनि दायाव रुपम सैकियाखौ हमनो हानायजों लोगोसे रिंकु आरो जितु दासखौ दा आसाम पुलिसा हमदों। मंगलदै आरो बाक्सायाव बेबायदि गोबां गारिफोरखौ हमनो हादों। पुलिसा बेखौनो फोरमायथिदों दि खोला कामरुपआव बेबायदि फोलानानै लांजानाय गोबां गारिफोर दङ। गं 50सो गारिफ्रा खोला कामरुपआव गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सेकेन्ड हेन्ड गारि बायनायाव नोंथाङा सांग्रां जा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCTनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविन्द आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS,
MS अप्थालमलजि आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट बिथांजों लोगोसे MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमलजि फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमलजि डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव कन्टेक्ट नाम्बारा 6900949999 खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन